नंगौ बिटिआर एकर्डआ दिनै 5 बोसोराव आबुं जाबाय। बे समाव आङो सालबारियाव दङ। बिटिआर एकर्ड डे पिस एकर्ड डेखौ लोब्बा लाखिना दिनै सालबारियाव मोनसे बाइक रेलि हाबाफारि पिस रेलि हाबाफारि लानो नागिरदों। बे समाव जोङो मिथिनानै लागोन सालबारि बियाबनि टिएलसिसि चेयारमेन बिथां बिन'द मुसाहारि बिथांनिफ्राय जोङो माखासे बे रेलिनि हाबाफारिनि बागै मिथिनानै लानो नागिरदों। जिहेतु बिटिआर एकर्डजों लोब्बा लाखिना नोंथांमोना दिनै बाइक रेलि हाबाफारि लानो नागिरदों, मा फोरमायगोन? बर' खौरांनि गासै नायगिरि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिटिआर एकर्डनि मुङै आरो खुलुमनाय आरो साबायखरखौ जासिगोन। आरो बे खौरां बिजोङाव जाय बिथांमोन रिपर्टार बिथांमोन दङ बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आरो एकर्डनि मुङै आङो साबायखरखौ जासिगोन। दिनैहाय बिटिआर सुक्तिनि 5 बोसोर माने बाबेनलांनाय नैबे समाव आरो मोनफ्रोमबो समस्थियाव गोजोननि थाखाय मोनसे बाइक रेलि गिबियावनो जोङो लाग्रोनो नागिरदों। बे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे माने सिद्धान्त आरो हेपिनेस मिशननि गेजेरजों आरो बे बाइक रेलिखौ दिनैहाय खालामनाय जागोन आरो। जिहेतु बिटिआर एकर्डआ 5 बोसोर आबुं जाबाय, नाथाय बिटिआरनि माखासे दफाफोरा खावसे जाफुंबाय आरो खावसे जाफुङाखै। बे समाव माबा मोनसे मेसेज दं नामा बेनि बागै? गोजोन्थों। नैबे समाव आरो बेखौ बुंनांगोन दा बिटिआर एकर्डनि बे मोनसे पिस एकर्डमोन आरो बेवहाय माखासे माने दफाफोर दङमोन। बे दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव भारत सरकार, आसाम सरकार आरो जोंनि बर'नि मानगिरि दैदेनगिरि बिथांमोन आरो दानि बिटिआर सरकारनि माने गाहाय मुस्रि प्रमद बर' सारजों जथायै सावरायनानै आरो जे बे सुक्तियाव थानाय बे माने सुक्तियाव थानाय माखासे दफाफोरखौ दा आथिखालाव मावफुंनायखौ बयबो नुदों। आरो बे 100आव आरो 85% बे दिनैहाय मावफुंजाबाय होननानै बुंब्लाबो माने बांद्राय बुंनाय जानाय नङा। हयथ' बिनिख्रुइ एसे पारसेन्टेजआ बारा जानो हायो आरो। जिहेतु समस्ति 60 बियाब जानायनि खोथा होननानै जिहेतु मिथिदोंमोन, नाथाय बेनि सायाव मा फोरमायगोन? बे माने भारत सरकारनि बे खोथा बेखौ आरो जोंनि बिटिआर सरकार आरो बर'नि नैबे जि पिस एकर्ड खालामग्रा मानगिरि दैदेनगिरि बिथांमोन आरो भारत सरकारजों बे रायलायनाया सोलिगासिनो दङ। जे आसा खालामदों आरो नैबे बोसोरावनो 2025 मायथाइयावनो बे जि माने 60 समस्ति जागोन होननानै माने फोरमायथिनाय बेवहाय दंमोन बे सुक्तियावहाय, बे निस्सय जाफुंगोन बेखौ आसा खालामनो हायो। जिहेतु बबेनिफ्राय बबेसिम नोंथांमोना रेलि खालामगोन? दिनैहाय जागायनाया नैबे सालबारि कलेज फोथार बेवहाय जागायजेनगोन आरो बेनिफ्राय ओरैहाय सालबारि जानानै आवहाटा जानानै गान्थि ओरैहाय माने सान्ति मन्दिर जानानै आनन्द बाजार जानानै सावदुरपिटा जाफिनगोन आरो सावदुरपिटानिफ्राय ओरै लेस्रा जानानै थांनानै जोंनिया उलुबारि गेलेग्रा फोथाराव बे जोबहैगोन आरो मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों बेखौ माने फोजोबनाय जागोन। जिहेतु सालबारि बियाबनि टिएलसिसि चेयारमेन बिथां बिन'द मुसाहारि बिथाङा माखासे जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायबाय।